जाय बिथाङा दिनै एक्स एन डे बि इउनाइटेड फरामनिफ्राय जोंनियाव फैदों बेखौ आङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट एक्स एन डे बि वेलफेयार एस'सिएशननि गाहाय नेहाथारि जानानै सिगाङावनो बिथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय। दा बिथांमोनहा मोनसे समावहाय इसु जाखांनानै मोनसे एक्स एन डे बिजोंनो जोनोम होजानाय बा दाजानाय इउनाइटेड फराम अफ एक्स एन डे बि वेलफेयार एस'सिएशन बेवहाय माने बिबान लानानै खामानि मावबोदोंमोन। दा बिथाङा बै इउनाइटेड फरामनि एस'सिएशनजों दाजानाय एपिबि बेखौ साबजानाय मोनाखै। दा बे साबजानाय मोनैनि थाखाय बिथाङा गावनि गोथौ आरो मोजां सिन्थाधाराजों जाहाथे बैफोरबायदियाव थानानै जे जोंनि बिटिआरनि जेनाखि दफाफोर बै दफाफोरखौ मावफुंनो हानाय नङा बेफोरबायदिखौ नोजोर बोनानै दिनै जे एक्स एन डे बिजोंनो जोनोम होजानाय बा एक्स एन डे बिजोंनो ज' जालायलायनानै दाजानाय जे एक्स एन डे बि वेलफेयार एस'सिएशन बेवहाय थायोब्ला जाहाथे बिटिआर सुक्तिनि जेनाखि दफाफोर बै दफाफोरखौ जाहाथे आखरे आखर मावलांनो हायो बेफोरबायदिखौ नोजोर होनानै बिथाङा इउनाइटेड फराम अफ एक्स एन डे बिनिफ्राय नागारनानै दिनै जोंनि एक्स एन डे बि वेलफेयार एस'सिएशन बेवहाय फैबाय। दा बिथांमोननि फैनायाव जोङो जथेस्थ' बिथांमोनखौ आजावनानै लाबाय आरो ज' ज'यै मावलांनो जोङो दिनैनिफ्रायनो सिन्था खालामलायनानै मावलांनायनि हाबाफारिखौ लानाय जाबाय आरो बिथाङा क'क्राझार डिस्ट्रिक्ट इउनाइटेड फराम अफ एक्स एन डे बि नि सासे आफादगिरिमोन। दा बिथाङा जोंनाव फैबाय। दा बिथांनि फैनायाव जोंहा गोजोननाय दं आरो ज' ज'यै जोङो बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ सानलायलायनानै मावलांनायाव जोंनि थाखाय मोजां जागोन। दा बिथांमोननि जेनाखि गोदानै जोनोम होजानाय एपिबि दिनै बेखौ जोङो एक्स एन डे बि वेलफेयार एस'सिएशननि जानानै जों जेबो बुंनो थाङा। मानो होनना बुङोब्ला बिथांमोनहा बेखौ मा उद्देশ্যआव दादों बेखौ जोङो इसिबां गोथौ भाबै बिथांमोननि सिन्थाखौ जोङो मिथिया। दा बेवहाय बुंलाबायोब्ला एसे उसुबिदा जागोन जाहाथे आं बुंनाया बिसोरनि आबेगाव जाहाथे गोहोम खोख्लैया। दा बेफोरबायदिखौ नोजोर होनानै आङो जेबो बुंनाय नङा। दा बिथां रायदावा इउनाइटेड फराम अफ एक्स एन डे बिखौ नागारनानै जोंनि एक्स एन डे बि वेलफेयार एस'सिएशनाव फैनाय जाबाय। बिदिनो साथाम फैदों। दा मा बिबानाव दंमोन सानै आं बेखौ मिथिला खिन्थु रोंगौसा रायदाव होनो बिथाङा माने इउनाइटेड फराम अफ एक्स एन डे बि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आफादगिरिमोन। एसे हायोबा माब्ला हागोन बेखौथ' नोङो गोदान हिसाबै बयबो मिथिगौ। दा नोङो बबेबा मोनसे राजनैतिक हान्जाया जोनोम जानाय लोगो लोगो बियो माबा मोनसे गोहोम खोख्लैनो हागोन बा माबा मोनसे मावनो हागोन बेखौ माने गोबां साननांगौ जायो। आरो दफाफोरखौ नोङो मावफुंनांगौब्ला जाय सुक्तिकारिफ्रा सरकार दानानै दं बै सरकारजोंनो लोगो नांनानै मावलांनाया मोजां। आं बेखौ सानो आरोखि एक्स एन डे बि वेलफेयार एस'सिएशननि गाहाय नेहाथारि जानानै आं एसेखिनिखौनो बुंनाय जाबाय आरो जेलानाखि सुक्ति जादों बे सुक्तिनिफ्रायनो दिनै एक्स एन डे बि वेलफेयार एस'सिएशना सरकारनि जेनाखि दफा बेखौ मावफुंनायाव माने हेफाजाब होबोगासिनो दं आरो जथेस्थ' इयुनाव मा रोखोम मावलांगोन दिनै बेफोरखौबो जोङो सरकारजोंनो थानानै मावलांगोन। जायनि थाखाय दिनै माखासे केसेसफोर दं जोंहा एक्स एन डे बिनि मारटियार न'खरफोरनो माखासे अनसुंथाइ होनांगौनि दिनै बेफोरखौ जोङो सरकारनि बिरोधि बा सरकारजों थाफायालासिनो जोङो बैफोरनि खहाखौ जों सुफुंनानै होनो हाया। दा थिग जों बे रोखोमनो जाय दुखिया परियाल जाय मुभमेन्टआव खस्थ' मोनबोदों बैफोरबायदिनि माखासे आद्रा खामानिखौ मावफुंनानै होनांगौनि थाखाय जोङो एक्स एन डे बि वेलफेयार एस'सिएशनखौ दानानै दिनै सरकारजोंनो मोजां रोखोमै जोङो मदद होनायजों जोंनि खामानिखौबो दिनै सरकारा मोनसेनि उनाव मोनसे मावलांबाय थानायखौ जों नुदों।